रायजो राजा नोंथांमोन नै दिनै आं माहाय दं ट्रेक्टरावसो दंफैयो। ट्रेक्टराव मिन्थिबायना रायजोफोर खोनानो मोन्दों बावखुंग्रियाव आलु गेसाव गेसाव मोदोमदों आरो दिनैहाय खोनानो मोन्दों बावखुंग्रियावहाय BPF दोलोआ मिटिं खालामनो थांदों होननानै। बे आलु गेसाव जाजोब्बाय रायजोफोर। बे आलु गेसावनि मोदोमनाया जुदि देहायाव नाङोबा मा बेमार जागोन नोंसोर मिथिगौ ना? गासिबो सुगार बेमार जाजोबगोन। बेनिखायनो एसे थाल लादो। बावखुंग्रियाव BPF ना बिराद लैहोर लैहोर थांदोंनो माबा मिटिं लानो नागिरदोंनो हो बिथांमोनहा आलु गेसाव जाजोब्बाय। थगायसै थगायबावनोसैलाय नै माखौ थगायनो हाबावगोन नोंसोरलाय एबारलाय? एबारबो थगायगोन बिसोरो 2 लाखखौबोथ' नोङो बाहाय लाफिनजोब्बाय बिसोरो मानसिफोरनिफ्राय आरो गासिबो माने बिथांमोना थगायजोबनायजोब हो कास्टममोन प्रहलाद मोनहा थगायजोबनायजोब हो आरो सनजयबो थांफादोंदां सनजयबो बेथ' 1 नम्बर थकबासखा लुथिनानै लांबाय बे UPPLनिफ्राय लुथिनानै लांबाय बियो आलु गेसाव जाबाय आरो बेखौ सैमायानो सोंखाया गामियाव अब्ला बिनि मिथिङाव थाना मा लाब? रायजोफोर एसे थाल लादो जे सोलायनाय नांगौ जोंनो नङा होमबा? सोलायनाय नांगौ सोलायनायजों लोगोसे जोंहा नैबेहाय बेबारावहाय बावखुंग्रियावहाय जोंहा गोगोम खालामनांगौ BPFखौ एकदमबारे फेजेनथारनांगौ नङा होमबा रायजोफोर? बिराद थगायबाय बिसोर उरनादेखौबो गावसिनि मानसिफोरखौल' जाजोब्बाय 10,000 चेकखौबो गावसिनि मानसिफोरखौल' जाजोब्बाय नङा हो ससमाया एसे मोरबा जादों नामा आंनालाय एसे थाल लादो रायजोफोर थाल लानानै एसे मिटिंफ्राव थांदो बिथांमोननि मिटिङाव बारा मोदोम नाङा आलु गेसाव जाजोब्बाय बिसोरो गासिबो एसे थाल लाबानो जाबाय।